खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेल नायगिरि साफ्रोमनिसिमबो लोगोफोर दिनै आरो मोनसे फिन बरायहरफिनलायबाय दिनै मोनसे फिसा भिडिअ बानायलायबाय लोगोफोर बेनो जाहैबाय भिडिअआ दानि परिस्थितिखौ लानानै बुंनो सानदां लोगोफोर जेबायदि घटना जानानै थांबाय कारायगावआव पुलिस प्रशासन थाबाबो जुदि जम बुस्थु लाना ओंखारलायनो हायोबा आरो मा सदब मावनो हाबावनो जोंनिनो सरखार थासेयावबो जुदि दाउ अमाफोरबायदि बुथारजायोबा जोंनि बर'नि सरखार थासेयावनो आरो गुबुननि सरखार थाबाथ' जोङो मालायनि आथिं सिङावसो हाबनानै थानांगोन माथो लोगोफोर नायदो हरानो थौआखै 6टा 7टायावनो जुदि बेफोरबायदि खालामजानांगौबा आरो बे गोजानाव बिजनेस खालामग्रा हाथाय बाजार ओंखारग्रा मानसिफ्रा सानथ्रब हरथ्रब थांग्रा मानसिफ्रा मारै ओंखारनो हाबावगोन बेबायदिबा सासे कन्ट्रेक्टार मानसिखौनो जुदि सिखाव फान्दायनानै माबा फान्दायनानै बुथारनो हायोबा होमबा जों बायदि बाहेरायाव ओंखारनानै मावनानै जाग्राफ्रा गारि गैया मटर गैया लंखब थाबायनानै थाङोबाथ' होमबाथ' साबसिनसो बुंनो हाबावगोन लोगोफोर साबधानसो जानांसिगोन माथो सरखार बर'नि सरखार खुंथाय थासेयावनो जुदि बेबायदि जानांगौबा आरो मा जाबावगोन मारै जाखो आसरित मोनबाय आं लोगोफोर मा BPF सरखार 2-3 मास खुंथायाव फैनाय लोगो लोगो दावरावआनो दावराव जोबनो रोङा मालाबा गावजों गाव दावराव दावसि मालाबा जाथि बिर'धि दावराव दावसि मालाबा STनि दावराव दावसि बोरै जाखो BPF सरखार फैनाय लोगो लोगो मा इसिबां दावराव दावसि जाखो लोगोफोर अना खाना दाउफोरबायदि बुथारजालाबायनाय बोरै जाखो बेयो लोगोफोर गाव गावनि खुंथाय थासेयावबो सेफटि गैयाबा गाव गावनि जायगायावनो बेफोरबायदि माबा माबि फान्दायनानै बुथारजानांगौबा होमबा मा जाबावनांगौ सानना नायदो लोगोफोर मा जाथावगौ बेफोरो बेसेबां गिथावना हरथ्रोब सानथ्रोब हाथाय बाजार खालामग्राफोरनि थाखाय बेसेबां गिथावना जाखो गाव गावनि जायगायावनो बेफोरबायदि मालायजों बुथारजानांगौबा बेसेबां गिथावना बेफोरो आरो जिबायदि नुबाय निउसफ्राव पुलिस प्रशासननि मोखाङावनो जम बुस्थु लानानै एखेबारे जुजिनाय आरो जोंनि बर'आ जम बुस्थु लाना ओंखारमोनलाय दानो सेस खालामगौमोन नाथाय बिसोरखौबा सेस खालामनो हायाखै लोगोफोर सरखारनि मानसियाबो मारै आसरित मोनबाय आं पुलिस प्रशासननि मोखाङावनो जुदि जम बुस्थु लाना ओंखारनो हायोबा जोंनाथ' बर'फ्रा बेबायदि जम बुस्थु लाना ओंखारनो हाया दानो सेस खालामगौमोन सिखा रुवा लाना ओंखारबानो आसरित बेफोरो सरखारानो जोंनि बर'नि सरखार थासेयावबो बेबायदि जम बुस्थु लानानै माबा खालामनो हालायलायो साननानै नायदो लोगोफोर माबायदि जाथावना बियो जोङो बे थाइसे थाइनैनि मावनानै जाग्रा गरिब मानसिफ्रा गोजानाव थांलाय फैलाय खालामग्राफ्रा मालाबा सानथ्रोब हरथ्रोब जानानै फैयोबा माथो बिराद रिक्स जासिगोन गारि मटरजों बेरायग्रा सासे कन्ट्रेक्टार मानसिखौनो जुदि बेफोरबायदि मोसौ सिखाव मा सिखाव होननानै फाव फान्दायना बुथारनांगौबा होमबा बोरै जागोन साबधानसो थानांसिगोनलै लोगोफोर माथो दानो बेबायदिबा आरो STआ होमारनांगौबाथ' मा जाबावगोनथाय STआ मोनमारनांगौमोनबा मा जागौमोन दा ST मोनैयावनो मालायनि खुंथायाव थानानैनो बेबायदि खालामनो हायोबा आरो ST मोनोबाथ' जेनेरेल जायोबाथ' मा जाबावगोनलै लोगोफोर बायसान्सआव STआ होमारोमोनबा दानो ST गैयियावनो बेसेबां दादागिरि बिसोरो ना लोगोफोर नुखाबाय दा लोगोफोर बेसेबां परिस्थितिया गाज्रि
आरो मैयानिसिमावसो बेफोरबायदि नुदों दिनैसिमावबा माबायदि जाबावगोनथाय दिनैहालागैबा मा जाबावगोन बुजिनोनो मोनला गाव गावनि खुंथाइ दं होननानैबो आजादि खालामजाला लोगोफोर गाव गावनि खुंथाइ थासेयावबो बेफोरबायदि जायोबालाय आरो माथो आजादि सानजाबावनांगौ मावनानै दांनानै सान्थ्र हथ्र बेरायजानाय नंला लोगोफोर साबधान थानांसिगोन अबावबा थाङोबा मोनाद्रायोबा नांगौबाव जेराव मोनादों बेयावनो हर था लामा सामा हान्थिनायखौ खमजुरि खालामनांसिगोन बेखिनियानो लोगोफोर आंनि बुंनांगौखिनिया आं रावनिबो फारसे जानानै बुङाखै जायखिया जेनेरेलि बुंबाय भिडिअखौ नायना मोजां मोनबा लाइक कमेन्ट शेयार खालामना हो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना ला लोगोफोर बेखिनियानो बाय